हौवाफ्रानो साथा हमलायलायदों ओमफ्राय आंहा साथाखौनो लाबोआसै जि गरमलै। हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो। ओमफ्राय आङो दायो मोनसे जायगायाव थांनो माखासे खामानि दं आरो बिनि थाखायनो आं दा नै दख'ना गाननानै एकदम रेडि जाबाय आरो ना। ओमफ्राय दा एसे उनाव नोंथांमोननो खिन्थागोन आं अबेहाय थांनो नागिरदों, मानो थांनो नागिरदों। ओमफ्राय लोगोफोर बिराद सान्दुं, जि गरम मोनजोब्बाय। दा फेनखौ दसे अफ खालामथ'दों माने साउन्डखौ बारा बिदि खोनानो नागिरा ना फेन होबाथाय, बेखायनो आङो बन्द' खालामथ'दों। जि गरम मोनजोब्बाय। ओमफ्राय मोखांफोरखौ नायदो, नै सिथर जानाया बेयावहाय सिन थाबाय, हामथ'वाखै दाबो। थानाया बेबायदि सिथर थाथारा आंनाव, माने खारो आरो ना, उनाव खारफिनो। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो, आङो दा देखायलांनोसै बेसिबां हायो। आं दायो रुमनिफ्राय ओंखारबाय, ओमफ्राय नायदो सान्दुङा बेयाव दायो थांनो ओंखारबोबाय लोगोफोर। सान्दुङा अयथासार जिब्रानो बायदिखा। नै इस्रा मालाय साथा हमलायलायदों। हौवाफ्रानो साथा हमलायलायदों ओमफ्राय आंहा साथाखौनो लाबोआसै जि गरमलै। लोगोफोर, गाबोनथ' 5 सेप्तेम्बर टिचार्स डे नालाय, बिनिनो प्रग्राम खालामनो नागिरदों आरो ना। ओमफ्राय बेखौ मारै खालामगोन मागोन बेखौनो डिसकास खालामनो होननानै लोगोफ्रा लेंहरदों आरो ना। बेहायनो आङो दा थांनो नागिरदों आरो थांगासिनो। नै लोगोफ्राबो दंफैजोबो आरो ना। एक्सुवेलि दिनैहाय क्लास गैयामोन आरो ना, क्लास बन्द'मोन। थेवब्लाबो फैदोंआनो, फ्रायानो फैदों जोंनि सेमनिया आरो ना। ओमफ्राय जुनियरफ्रा बांद्राय फैयाखै। गरमाबो ओरैबायदि गरम आरो ना लोगोफोर। ओमफ्राय दसे थानानै लोगोफोर, मैयाहाय आङो भिडिअखौ बानायासै आरो ना, ओमफ्राय दिनैसो बानायफिनबाय आङो। ओमफ्राय दिनैहाय 5 सेप्तेम्बर, नोंथांमोनाथ' मिथिखागौ दिनैहाय मा सान। टिचार्स डे आरो ना दिनै। ओमफ्राय बेखायनो आङो टिचार्स डेनि गासैबो सार मेडाम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ टिचार्स डेनि जासिहरग्रोनाय जाबाय आरो ना। ओमफ्राय दायो आङो प्रग्रामाव थांनो रेडि जागासिनो दङ। नै दख'ना गानबाय आङो। ओमफ्राय आरो जोंनाथ' प्रग्रामा 12निफ्रायसो स्टार्ट जागोन नालाय, बेखायनो दा 10:30सो बेबायदि दा जाबाय आरो ना टाइमा। ओमफ्राय आङो दा फास्रा जोमनानै थांसै। ओमफ्राय खामानिबो दङ हजोंहाय, माने खामानिया जाहैबाय मा, जोंना एडमिसननि खामानि दङ आरो ना दिनैहाय। माने दाख्लैनिफ्रायनो जादों। ओमफ्राय बिदिनो बन्द' मैयाबो बन्द'मोन, अफिसियेलि बन्द'मोन मैयाबो। ओमफ्राय दिनैहाय 5 सेप्तेम्बर, दिनै थागोन आरो ना। ओमफ्राय आरो गाबोनबो माने बन्द' आरो ना, अफिसियेलि बन्द' गाबोनबो। ओंखायनो दिनैल'सै आरो ना। ओमफ्राय गाबोननो लास्ट डेट, बेखायनो दिनैहाय बानायनानै लानोसै। ओमफ्राय दायो जि हायो नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायनोसै आरो ना। दा मोनसे खोथाया बेनो दि जों फोरोंगिरि आरो फरायसानि गेजेराव थानांगौ जा मोजां सोमोन्दो, बे जेलासिम माने बियो गोजोर जानानै थागोन, मोजां जानानै थागोन, हेलानो जोंनि फोरोंनाय आरो लानाय जानाखि सिस्टेम मेथड बेहा साक्सेसफुल जायो। एक्चुअली दिनैनि दिना जोंनि लेक्सार होनायनि दिन नङा। बे दिना जोंखौ लानानै जों गैयैयाव फाथि खुमानाय फोरोंगिरि सानसोमोन।
बा जोंखौ दलद फज'ना दोननानै गुबुना स्पिच होफैनायनि समसोमोन नंखायनो दहाय मेलखौ एंकर हिसाबै सामलायनाय आं सासे बेंकनि साख्रियाल जानाय मोनसे सिमांखौसो आं मोनसे समाव फिसिनानै लादोंमोन आरो बेबादिनो आङो आंनि फरायनायखौ आं इक'नमिक्सआव मेजर लानानैनो आं फरायदोंमोन नाथाय खाफालनि दैदेननाय खाफालाव जि लिरनाय थायो हयथ' बेनो जायो जिउआव आं जेब्ला बेबादिनो BA नि लास्ट माबाखौ होखांबाय एनुवेल एग्जामखौ होखांबाय अब्ला जोंनि जायगायाव इंलिश मिडियाम स्कुल गंसे दङमोन बे इंलिश मिडियाम स्कुलाव माने फोरोंगिरिफोरनि बिराद आंखाल जायो आरो दा आं गामियाव बेबादिनो BA फाइनाल होनानै ओंखारबाय नालाय प्रिन्सिपाला आंखौ सानसे लेंहरबाय जे रिजाल्ट मोनजासिम जे जोंनि माबायाव फरायसालियाव इंलिश मिडियाम स्कुलाव मा होननांगौ फोरोंगिरि महरै मावफुंनांगौ आरो इंलिश साबजेक्टखौ नों फोरोंनांगौ बेबादिनो फोरोंगिरि महरै आङो आंनि जिउखौ जागायदों आरो आं सानाखैमोन जे आं फोरोंगिरि जागोन आरो बिदिनो जागायजेनदों बिनि उनाव रिजाल्ट होखांनायनि उनाव आंबो MA फरायबाय MA फरायखांनानै आरो आङो न'आव थाहैलायबाय रिजाल्ट मोनथ'वाखै आरो बे समावबो आरो आंहा मोनसे निसा हाबना थाबाय नालाय इंलिश मिडियाम स्कुलाव बेबायदि फोरोंनायनि सेकेन्ड टाइम आरो मोनसे ब्राइट लाइट इंलिश मिडियाम स्कुल होनाय आं बेयाव हाई स्कुलाव हाबहैलायबाय आङो बेयाव मावबाय रिजाल्ट ओंखारबाय आरो एखे जायगायावनो जेराव ब्राइट लाइट इंलिश मिडियाम स्कुल दंमोन बे जायगायावनो गंसे कलेजबो दङमोन आरो बे कलेजनि प्रिन्सिपालानो ब्राइट लाइट इंलिश मिडियाम स्कुलनि प्रिन्सिपालमोन बे हिसाबै बियो आंखौ बुंबाय जे नोङो जिहेतु बर'नि मास्टार डिग्री हिसाबै नों आरो आंनि कलेजावबो नोङो मावनानै होदो बे जायगायाव बारा बांद्राय बर' मिडियामनि माबा गैयामोन फरायसाफोर गैया 10-15 जनसो बेबादि जायो बर' मिडियामनि फरायसाफोर बिसोरखौ MI बा जिउआव मोननाय हिसाबै आङो मोननैसो पइन्टखौ शेयार खालामनोसै दिनैनि बे गोथार सानाव स्टुडेन्ट हिसाबै आं दिनैसिमबो जोबोद गोजोननाय मोनो गावखौनो स्टुडेन्ट लाइफखौ लानानै जानांगौ नोंसोरबो बेबायदिनो एक्सपिरियेन्स दङ ना नोंसोरनावबो माबाफोर दं आरो बिसम्बिफोर दं आरो LP-निफ्राय जागायनानै MA सिम आङो माने फोरोंगिरिफोरनि जोबोद अननाय मोजां मोननाय आरो इन्सपिरेसनखौ मोनबोदों बे माने एखेबारे जाय बाथ्राखौ आङो गोसोजों दिनैसिमबो माने रेसपेक्ट माबायो आरोखि खालामहरो बिथांमोनखौ मानोना बेफोरबायदि फोरोंगिरिजों जुनियायै रेसपेक्ट खालामजानाय फोरोंगिरिया रेसपेक्टबो खालामो अनाल' सासे स्टुडेन्टखौ जुदि बे स्टुडेन्टआ सासे गावसोरनि नोजोराव गावसोरनि माबाखौ डिसिप्लिन बायदि फालिनो हायोब्ला मानोना जों फोरोंगिरि होननायखौदि रेसपेक्ट खालामनांगौ जों बर' फेमिलिनिफ्रायनो मोनबोखादों मानोना LP-निफ्राय जागायनानै BA सिमहालागै टिचारफोरजों जोंनि पेरेन्टसआ इनभल्भआव थाबोदों बे आंनि थाखाय बिराद मोनसे मोजां इनभाइरनमेन्टआव आं देरबोनो मोननाय बायदि मोनो जाय बिथां गेदेमानि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ लानानै फोरोंगिरि सान हिसाबै फालिदों बेनि बाथ्राखौ आं सिगां बुंग्रोनो नागिरदों जे सर्वपल्ली राधाकृष्णना जाहैबाय जोंनि भारतनि भाइस प्रेसिडेन्ट जादों आरो बेबायदिनो मोनसे समाव बिथांनि जिबन नालाय उनावबाथाय नुनाय नङाना बेनिखायनो नुवा दे आंबो नुवा जेब्ला गथ'खौ आंखौ नुजानो लुबैयो बेनिखायनो आं फार्स्टआव थायो नै आंबो नोंसोरो मेम'रिटा नों मानो फार्स्टआव थायो गाहायखाय नङा आं बिराद दा नुजानो लुगैयो आंबो आंखौल' नुजानो लुगैयो गोनाङा बेखायनो सिगाङाव थायो लाइसिनि बेनाराव जों दङ जेरावबो दङ